गोजोनथाव अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फोरोंगिरि सान जों लोब्बा लाखिनानै दिनै दख'रानि सिङाव थानाय गासै फोरोंगिरिफोरखौ लिंहरनानै फोरोंगिरि साननि खुंनायनि गेजेरजों सावरायलायनाय हाबाफारि लादों आरो बेयाव बाहागो लाफैनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी, जिल्लानि आफादगिरि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो दख'रानि सिङाव थानाय फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरनिफ्राय मोजां बे रोखोमनि जिखिनि सोलोंथायारि आबहावा बेखौ लानानै सावरायलायनाय जादों। आरो बिनि गेजेरजों जोङो मोनसे बेनो गोजोनथाव जे जोंनि बर' हारिनि जि सोलोंथाइ बर' बिजों बा बर' लेंगुवेजजों सोलोंनाय बा फोरोंनाय बेयाव जेंना जेंसि नुजानाय बेखौबो फोरमायलायनायनि गेजेरजों बेखौ सुस्रांनायनि जि राहा बेखौबो सावरायलायनाय जादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन जि स्किल एन्ड क्वालिटि एजुकेशन दा बेखौ मुभमेन्ट हिसाबै लांनायाव दिनै बर' हारिनि बर' फोरोंगिरिफ्रा बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रा दिनै गोबांथार बिफाव लादों। आरो बिनि मोनसे नेरसोन हिसाबै दिनै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद अर्थात अराङा लिंनाय बायदि गोबांथार गुदि फरायसालिनिफ्राय डिग्री कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसारफ्रा बाहागो लाफैनानै बिनिनो मोनसे गोग्गोम जि आदर्श बर' बिजोंनि आरो जोंनि गेजेराव बर' फरायसाफोरखौ इयुन जोलैखौ मोजां खालामनायनि जि आबहावा दानाय बिनि फारसे मोनसे नेरसोनखौ दिनै बेयाव नुनो मोन्दों। आं बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों। फैबाय थानाय समाव आरोबाव बर' बिजोंखौ फोथांना दोननायनि थाखाय जोङो खावलायदों जे बर' बिजोङाव फोरोंनाय गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम जाय फोरोंगिरि महरै दङ फोरोंगिरियानि रलखौ फरायसाफोरखौल' फोरोंनाय बेखौ दोनालासेनो जोंनि हारि, जोंनि समाज, जोंनि रायजो बा जोंनि हादोरखौ गायसननायनि गिदिरथार बिफावखौ जाहाथे बिथांमोना लायो आं बेखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। दिनै फोरोंगिरिनि साननि गेजेरजों आङो जोबोद बिथांमोननो मोजां मोनसे बेस्ट विजेसखौ जासिदों। मानो होनबा भारतनि नैथि राष्ट्रपति डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै भारतबर्षआ दिनै 63थि फोरोंगिरि सान खुंदों। बेयाव जोंनि फरायसालिफोराव बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोबां फरायसालिफोराव दिनै जोनोमनि सोमोन्दै आरो फोरोंगिरि जोबोद गोजोनथाव अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फोरोंगिरि सान जों लोब्बा लाखिनानै दिनै दख'रानि सिङाव थानाय गासै फोरोंगिरिफोरखौ लिंहरनानै फोरोंगिरि साननि खुंनायनि गेजेरजों सावरायलायनाय हाबाफारि लादों। आरो बेयाव बाहागो लाफैनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी, जिल्लानि आफादगिरि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो दख'रानि सिङाव थानाय फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरनिफ्राय मोजां बे रोखोमनि जिखिनि सोलोंथायारि आबहावा बेखौ लानानै सावरायलायनाय जादों। आरो बिनि गेजेरजों जोङो मोनसे बेनो गोजोनथाव जे जोंनि बर' हारिनि जि सोलोंथाइ बर' बिजों बा बर' लेंगुवेजजों सोलोंनाय बा फोरोंनाय बेयाव जेंना जेंसि नुजानाय बेखौबो फोरमायलायनायनि गेजेरजों बेखौ सुस्रांनायनि जि राहा बेखौबो सावरायलायनाय जादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन जि स्किल एन्ड क्वालिटि एजुकेशन दा बेखौ मुभमेन्ट हिसाबै लांनायाव दिनै बर' हारिनि बर' फोरोंगिरिफ्रा बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रा दिनै गोबांथार बिफाव लादों। आरो बिनि मोनसे नेरसोन हिसाबै दिनै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद अर्थात अराङा लिंनाय बायदि गोबांथार गुदि फरायसालिनिफ्राय डिग्री कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसारफ्रा बाहागो लाफैनानै बिनिनो मोनसे गोग्गोम जि आदर्श बर' बिजोंनि आरो जोंनि गेजेराव बर' फरायसाफोरखौ इयुन जोलैखौ मोजां खालामनायनि जि आबहावा दानाय बिनि फारसे मोनसे नेरसोनखौ दिनै बेयाव नुनो मोन्दों। आं बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों। फैबाय थानाय समाव आरोबाव बर' बिजोंखौ फोथांना दोननायनि थाखाय जोङो
खावलायदों जे बर' बिजोङाव फोरोंनाय गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम जाय फोरोंगिरि महरै दङ फोरोंगिरियानि रलखौ फरायसाफोरखौल' फोरोंनाय बेखौ दोनालासेनो जोंनि हारि जोंनि समाज जोंनि रायजो बा जोंनि हादोरखौ गायसननायनि गिदिरथार बिफावखौ जाहाथे बिथांमोना लायो आं बेखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। दिनै फोरोंगिरिनि साननि गेजेरजों आङो जोबोद बिथांमोननो मोजां मोनसे बेस्ट विजेसखौ जासिदों। मानो होनब्ला भारतनि नैथि राष्ट्रपति डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै भारतबर्षआ दिनै 63थि फोरोंगिरि सान खुंदों। बेयाव जोंनि फरायसालिफोराव बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोबां फरायसालिफोराव दिनै जोनोमनि सोमोन्दै आरो फोरोंगिरि जोबोद गोजोनथाव अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फोरोंगिरि सान जों लोब्बा लाखिनानै दिनै दख'रानि सिङाव थानाय गासै फोरोंगिरिफोरखौ लिंहरनानै फोरोंगिरि साननि खुंनायनि गेजेरजों सावरायलायनाय हाबाफारि लादों आरो बेयाव बाहागो लाफैनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी जिल्लानि आफादगिरि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो दख'रानि सिङाव थानाय फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरनिफ्राय मोजां बे रोखोमनि जिखिनि सोलोंथायारि आबहावा बेखौ लानानै सावरायलायनाय जादों। आरो बिनि गेजेरजों जोङो मोनसे बेनो गोजोनथाव जे जोंनि बर' हारिनि जि सोलोंथाइ बर' बिजों बा बर' लेंगुवेजजों सोलोंनाय बा फोरोंनाय बेयाव जेंना जेंसि नुजानाय बेखौबो फोरमायलायनायनि गेजेरजों बेखौ सुस्रांनायनि जि राहा बेखौबो सावरायलायनाय जादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन जि स्किल एन्ड क्वालिटि एजुकेशन दा बेखौ मुभमेन्ट हिसाबै लांनायाव दिनै बर' हारिनि बर' फोरोंगिरिफ्रा बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रा दिनै गोबांथार बिफाव लादों। आरो बिनि मोनसे नेरसोन हिसाबै दिनै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद अर्थात अराङा लिंनाय बायदि गोबांथार गुदि फरायसालिनिफ्राय डिग्री कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसारफ्रा बाहागो लाफैनानै बिनिनो मोनसे गोगोम जे आदर्श बर' बिजोंनि आरो जोंनि गेजेराव बर' फरायसाफोरखौ इयुन जोलैखौ मोजां खालामनायनि जि आबहावा दानाय बिनि फारसे मोनसे नेरसोनखौ दिनै बेयाव नुनो मोनदों। आं बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों। फैबाय थानाय समाव आरोबाव बर' बिजोंखौ फोथांना दोननायनि थाखाय जोङो खावलायदों जे बर' बिजोङाव फोरोंनाय गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम जाय फोरोंगिरि महरै दङ फोरोंगिरियानि रलखौ फरायसाफोरखौल' फोरोंनाय बेखौ दोनालासेनो जोंनि हारि जोंनि समाज जोंनि रायजो बा जोंनि हादोरखौ गायसननायनि गिदिरथार बिफावखौ जाहाथे बिथांमोना लायो आं बेखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। दिनै फोरोंगिरिनि साननि गेजेरजों आङो जोबोद बिथांमोननो मोजां मोनसे बेस्ट विजेसखौ जासिदों। मानो होनब्ला भारतनि नैथि राष्ट्रपति डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै भारतबर्षआ दिनै 63थि फोरोंगिरि सान खुंदों। बेयाव जोंनि फरायसालिफोराव बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोबां फरायसालिफोराव दिनै जोनोमनि सोमोन्दै आरो